इडुकेशननि सेक्टराव इउपिपिएल सरकारा गोबांखिनि प्रमिस होलांदोंमोन दा बेखौ जेबो बिथांमोना मावफुंलांनो हायाखै आरो मोननै मोनथामसो बिथांमोना खामानि मावदों इउपिपिएल सरकारा जे जाय खामानिया अलरेडि बिपिएफ सरकारनि समावनो जाखानाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा दा इडुकेशन सेक्टराव ओरैबायदि खामानि मावनो नागिरबावदों इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो गोबांखिनि जे टेट पास जानानै थानाय सिटेट पास जानानै थानाय दा बिथांमोननो जोङो बिपिएफआ मा खालामनो नागिरदों एपइन्टमेन्ट लेटार होनो नागिरबावदों लोगोसे दाख्लै बावैसो थांनाय जे बर' जाथिखौ अनार होनानै आमलाराम शिबराम जे बर' इउनिभारसिटि बिथाङा मोनसे गायसनबावबाय लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव सुजुग सुबिदाफोरखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्लायावनो मोनफ्रोमबो खनायावनो सोलोंथाइनि फारसे हाग्रामा महिलारि बिथाङा दा खामानिखौ मावलांगोन दा मा मावगोन बेखौ बुङोब्ला गोबां गोलाव माने खोथाया जाहैगोन बेनि थाखायनो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोना बेखौ ब्रडकास्ट खालामना सरकारा जोंना ओरैबायदि खामानि मावलांनो थाखाय आखायाव लादों आरो जोङो जि बुस्थुखौ नांगौ जोंनि बिसिउ साइडनिफ्रायबो जोङो रिकुवेस्ट खालामनाय जागोन हाग्रामा महिलारि सारखौ जे रायजो राजाफोरनि देरसिनथार इन्टारेस्टनि थाखाय खामानि मावनो जे जोङो फैबाय थानाय समफोराव थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां जि मोनबा रादाय होनाय जों बेखौ दायो जों मावफुंलांजोब्बाय आरो मावफुंबावनांगौ दङ मोनसे खामानि लेन्ड पाट्टा जोङो 2003निफ्राय जायफोर बे बिटिसिआव थानानै दङ बा रायजो जानानै दं बिथांमोननो लेन्ड पाट्टा होननाय बे खामानिखौ मावगोन आरो जों बिसिउ साइडनिफ्रायबो बिपिएफ जाय पेरेन्ट बडि जोङो थोंजोङै दोनथुगोन आरो लाइमोनफोरनि थाखाय नैबे 2 लाख रांनि जोबोद भाइराल जागासिनो आं लाइमोनफोरखौ खावलायनो लुबैदों जे बारा गोसोआव दावदाब लानो नाङा दुखु लानो नाङा नैबे एमएलए इलेक्शन जोबनायनि उनावनो जुन जुलाइआव जोङो सेकेन्ड फेजखौ जोङो होनाय जाबावगोन 2 लाख करि आरो क्वान्टिटिखौ बारायनो हायो नामा 2 लाखनि जों बिनि बादैबो जों हाग्रामा सारजों जों सावरायगोन बिसिउ साइडनिफ्राय जितु जों सासे इयुथ आरो बिसिउआ जाबाय बिपिएफनि मोनसे स्टुडेन्टस उइं जोङो स्टुडेन्टस बा इयुथफोरनि थाखाय जों खामानि मावनांगोन बेखिनियानो